आरोना फख्रिया इथिंजाय खान्थाल जागासिनो खान्थाल गोमोन। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे आंनि प्रिय इउटुब चेनेलाव बरायहरबाय। आं दायो आनै मोना दंफैयो आरोना लोगोफोर। आनैया आंखौ मैगं खानो लिंदों आरोना। बिसा माबा फुख्रि जिं जिङाव मैगं गायदों आरो सबाय बिमा बिदिनो मेरला मैगं गायदों। माबा खुमब्रा जोगोनार बानलुफोरबो गायदों आरो थाइबेंफोरबो गायदों आरो। आं दायो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। ओरै जिं जिङाव सबाय बिमा गायदों आरो फुख्रि जिं जिङाव। बे फख्रिया बेनो बे आरोना फख्रिया इथिंजाय बे जिं जिङावनो गायना होजोबदों आरो एसे मैगंखौ। ओरै जौरा जिंसाबो नारें गायना होदों आरोना। नारेंबो गायदों आरो मेरला बिदिनो गयफोरबो खुसेरफोरबो गायना होदों आरो। बैथिंजाय खुमब्रा लायदों आरोना आनैया। खुमब्रा खानो थांदों बियो। खाना फैगोन आरो बे आं थाङाखै आं बावनो थाबाय। बेयाव नेनोसै आङो। नैथिंजाय खुमब्रा दं आरोना बेयावबो थायबाय। बेनिखौ होनबा गायनाया खाथ'वाखै बैथिं खारना थांग्रोबाय बियो। बेखौबो खाबायानो होनबाबो गैला एसे फिसा दोनथ'बाय। दायो बानलुखौबो एसे खानोसै बानलुखौबो एसे लांफानोसै। बारा मोनाखै आरोना अबा अबाल' मोनबाय अबा मोनाखै गोथांसो बांसिनानो। बिथिंजाय जोगोनार गायदों आरो ओरै गाहाय गाहायाव जोगोनार गायना होदों। थायबायानो जोगोनाराबो। दायो न'आव सफैबाय आरोना जोङो। आनैया दायो सिब्रुखौ खागासिनो। बेफारिनो हैगोन आरो मामाया दा। ओरै आदामोनाव खान्थाल जादों। खान्थाल जागासिनो खान्थाल गोमोन। ओरै जोगोनारखौ सोबाय जोगोनार ओमफ्राय खुमब्रा बस्थासे जानायखाय आरो आधा थानायखौ मनायावनो दोनबाय। बस्था जायगा गैयैनि। ओरै लिसु ओमफ्राय सबाय बिमा दं आरो बे मनायाव सोना दोनखाबाय बेखौ दा लांसिगोन मामाया। आरो बिथिंजाय दाउ गोदागासिनो। दाउआ बिसिना बेमार जाजोब्बाय नो आनैमोना बेमार जायै थैलागासिनो। आनैखौ एसे जाहांनायावनो बेखौ बुथारखाबाय आरो। दायो मामाया लांसिगोन गारियाव खागोन। मामाया हैना फैसिगोन आरो दा बेखौ। आं दायो न'आव थांसै। आनैया आंनो खुमब्रा आरो सबाय हरबाय। दायो बेखौ न'आव लांसै आङो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै आरो नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बयखौबो। बाय बाय।